दा बिथांमोनहा एनडिएफबिनि नामावहाय दावहा नांनानै बिथांमोनहा जायफ्रा जोहोलावजोफ्रा बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय बे बिथांमोनहा दिनैसिमबो बिथांमोननि न'खरनो जोङो दिनैसिमबो माने एक्स ग्रेसिया जों होनो हायाखै दा एक्स ग्रेसिया दाबो 800 सामथिंल' होनो हानाय जादों आरोखि दिनैहाय नैबे समावहाय नुजाथिफैनो हानाय गासै निउस चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो अननायखौ जासिग्रोनाय जाबाय गिबि आं गासैबो चेनेलखौ आं बरायग्रोनानै लाबाय आरो दिनैहाय जोङो इउपिपिएल दोलोनिमोन ओमफ्राय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै जोङो दिनैहाय माबायावहाय बिपिएफआवहाय हाबफैनाय जाबाय बाहाय गोबांथार खारन दं आरोखि जोंहा जेन'बा जोङो इउपिपिएल दोलोनि हिसाबै खालि इउपिपिएल दोलोनिल' नङामोन जोङो जेनेबा सासे एक्स एनडिएफबि हिसाबैहाय जोंहा माखासे बहुतखिनि खामानिफोर दंमोन आरोखि बेफोर खामानिफ्रा बहुद थालांदों जेरै जोंहा रन्जन दैमारि सार बिथाङा गनांगौमोन दा बे गनांगौनि बेलायावहाय जोंहा बिराद लेहेम खामानि मावबोदों आरोखि इउपिपिएलआ बेखायनो जोङो बे दोलोखौ एसे उसुबिदा मोनदों आरोखि जे जोंहा सारखौ नांगौ जोंनि थाखाय एकर्ड खालामनानै सहि होखांनायनि उनावहाय बिथां सारा दिनैसिमबो जेलनिफ्राय गनो हायाखै जोंल' उदां अख्राङाव थानानै जों बोरै गोजोननाय मोननो गथिखे जों बेफोरबायदि खामानिफोरखौ जुदि मावफुंनोब्ला जोङो हमना लादो जोङो गभर्नमेन्टजों जों सिथाबनानै थायाब्ला बे खामानिखौ जों मालाबाबो साक्सेस खालामनो हानाय नङा होमबा जोंहा बावहाय जेन'बा एमएलएफोरनि गोनांथि दङ दा जोङो बेफोरखौ नोजोर होनानै जों नैबे दतमा 2 नम्बर दतमा कनस्टिटुवेन्सियावहाय जे गोख्रों एमएलए नांगौ होननानै जों रबिरेन नार्जारि सारखौहाय जों मदद होनो होननानै गाजा गोमजायै फैदों आरोखि दतमानि एक्स एनडिएफबिफ्रा दा बेबायदिनो गुबुन दोलोफ्राबो फैदों जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा दस्रा पार्टनि मानसिफ्रा जेन'बा सेरफांगुरि पार्ट होन क'क्राझार पार्ट होन गासै अल अभार दा बिटिसि बिनि आन्डारनि एक्स एनडिएफबिफ्रा बेफोरबायदि माखासे खामानिनि थाखाय फैदों आरो जोंहा बाथ्राया ओरैबायदिबावसो जोंहा एक्स ग्रेसिया जे जोंनि ब्रादार्समोन बिथांमोनहा दिनैसिमबो मोनजोबनो हायाखै गोबां आद्रा दंबावो बेफोरखौबो जों मोनफुंनोब्ला जों नैबे बर्तमान जे गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्ट हाग्रामा महिलारि दैदेननाय बेजों जों सिथाबनानै जों खामानि मावनांगोन गभर्नमेन्ट नङाबा बेफोरबायदि बुस्थुफोरखौ जों मावफुंनानै लानायाव मालाबाबो हानाय नङा आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा मा जोङो जायफोर जोंनि माबाफोर ब्रादार्सफोर फ्रेन्डफोर दा बिथांमोनहा एनडिएफबिनि नामावहाय दावहा नांनानै बिथांमोनहा जायफ्रा जोहोलावजोफ्रा बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय बे बिथांमोनहा दिनैसिमबो बिथांमोननि न'खरनो जोङो दिनैसिमबो माने एक्स ग्रेसिया जों होनो हायाखै दा एक्स ग्रेसिया दाबो 800 सामथिंल' होनो हानाय जादों आरोखि दा जोंनावहाय 5,000सो दङ दा 5,000नि गेजेरावहाय गैयाबाबो 20%सोआनो थांजोबाखै होननानै जों बुंगोन आरोखि दा बेफोर जाहोननि थाखायनो जोङो दिनैहाय बेहाय फैनाय जादों माबायावहाय बिपिएफ दोलोआवहाय जों जगदान जाफैनाय जादों जों अरायसमबो बिपिएफ दोलोआवहाय कपारेसन खालामनानै मोजाङै गोसोयै गोरबोयै गोसो मोदोम जिउ होनानै जोङो मोजां मावलांगोन होननानै आं नोंथांमोननि मिडियाफोरनि सिगाङावहाय बे जिनिसखौ आं फोरमायनाय जाबाय आरोखि दिनै नोंथांमोना साबेसे जों एनडिएफबिनिफ्राय जइन जाखो जोङो दा दिनैहाय 10 जन दङ दा 10 जना जोङो बाहाय दिनै फैदों ओमफ्राय आरो दाखालि माखासे जोंनिनो टिममोन आरोखि बिसोरो गावसोरो साबासो फैनाय जादों आरोखि उननि समाव सोरबाफोर फैबावगोन नामा उननि समाव फैबावगोन बेथ' सियरखा उननि समाव फैगासिनो दङ ओमफ्राय रायजो राजानिफ्रायबो फैगोन आरोखि उननि समावहाय जोंखौ नुनायनि उनावहाय